खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय क'क्राझार टाउनावसो दंफैयो टाउनद्रायबोथ' नङा खाथियाव दङ न'मालाय बेसेबां थानाय दाहाय सासे लिडार कंग्रेसनि लिडार एसे लोगो लाहैगोन बेनि भिडिअखौ दाहाय हरनि 7टासोआवसो ओंखारगोन भिडिअआ थ' बाथ्राया जाहैबाय मा जोंनियावहाय ट्राइबेल बेल्ट ब्लकआवहाय गुबुन हारियासो दिनै थानानै राजाफोरबायदि जानानै दं दिनै सोनाब वेस्ट बेंगलावहाय ट्राइबेलनि हाखौ नन ट्राइबेलफोरा दिनै न' लुनानै थाफैदोंमोन भिडिअखौ आं होलागासिनो दङ दाहाय जोबथारनायाव थेवबो जोंनि बर'नि गेजेराव ट्राइबेलफ्रा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थाखानाय हाखौनो बर'नि नामावखा खाजना थाजना होजोबो जायखौ बुङो मजाबारि ना बे हायाव जोंनि बर' सुबुंफ्रा दिनै आबाद मावनानै मोनजाया गुबुन हारियासो दिनै आबाद मावनानै जागासिनो दङ नाथाय बेवहाय बुंनो थाङोब्ला जोंनाव पलिटिकेल हान्जा मोननै दङ बै आवगोलाव थांनाय पलिटिकेल हान्जा मोनसेयाबो जेबो खालामनो हायासै दानि खुंथायाव थानाय बिथांमोनाबो खालामनो हायासै मजाबारिनि हाया ओरैबायदि गोदोसोनानै दङ जाय बर'फ्रा दिनैहाय खाजनाबो होयो बे हायाव दिनै आबाद मावना जानो हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोग्लैयो अबसे एसटि खथायावनो गोग्लैयो एसटिनिनो जाय एसटिफोर बिसोर दिनै मावना जानोनो मोना जाय हा बिगोमा बिसोर दिनै गुबुन गुबुन जायगायावसो दङ दिनैहाय वेस्ट बेंगलनि माखासे एभेक्सन बा बुलडोजार होनाय माखासे न' सिफायनायफोरखौ नायोब्ला बेसेबां स्ट्रं दं नन ट्राइबेलफोर नन एसटिफ्रा माब्लाबाबो बे एसटिनि हायाव आबाद मावनानै जानोबो हाया दिनैहाय वेस्ट बेंगलावहाय एसटिनि हायाव नन एसटिफ्रा न' लुना दंफैयोमोन मोजां मोजां बिल्डिं बा मोजां मोजां न' लुदोंमोन दिनै बे सिफायना होनायखौ जों नुनो मोन्दों थ' जों बिराद साननो गोनां होमबा दिनै वेस्ट बेंगल बायदियावहाय एसटि खथायाव गोग्लैनाय हाया बेसेबां स्ट्रंआव दं जों बर'नियावसो बिटिसिआव बा बिटिआरआव स्ट्रं बा गोरा नङा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गुबुन हारियाबो मावनानै जानो हानाय क्षमताया दङ दामानि जोंनि बर'नि जायगायावहाय थ' जों वेस्ट बेंगलनि माखासे बुलडोजार होनानै सिफायना होनाय न'खौ जों एसे दान्दिसे नायनानै लानि स' रायजोफोर खुलुमबाय बिथांमोना नायदोनै आरो इलिगेलि कनस्ट्राक्शन जानायनि सरकारि खालामनाय हाफोर आरो मोनसे मोनसे सरकारि डिमलिश खालामनो हाबाय কোনো लेखापत्र कागजपत्र गैयि सारा बानायनायनि होननानै मोनसे अभियोग नायनो हागौ नै बिथांमोना सरकारनि मोनसे गेदेर टोटालि एक्सिलेन्टआव माने खरो गावनि हुफ्राखौ 99 बोसोरनि चुक्ति खालामनानै मोनसे बिजनेस एम्पायार शुरु खालामदोंमोन स' बे सरकारनि पदकेपा मोजां पदकेप बे जायगायावहाय स' मोनसे इलिगेलि कन्स्ट्राक्शन खालामनानै माने एसटिनि हुवाखौहाय बेबायदिनो आरोखि 99 इयार्स बा 90 बोसोर बेबायदिनो एग्रिमेन्ट बेसावहाय लानानै गावसोर मोनसे बिजनेस एम्पायार स्टार्ट खालामदों दिनैहाय बे सरकारनि मोनसे गेदेर मोनसे बुलडोजार स' बुलडोज खालामबाय बे बिथांमोना नायनो हागौनि सरासरि स' बे अभियोग जे प्रपारलि कागजपत्र मेनटेन खालामिनि खारनैहाय बेबायदि जादों स' नायनानै हा बिथांमोना सरासरि बर'मेस टाइम्स एकदम सिङावहाय बिथांमोननो दिन्थिनो नाजानाय स' आं सेस्था खालामबाय जे गोबां पस्टफोर दंनाय पस्टफोरखौ लानानै दिनैहाय जे जोंनि डिस्ट्रिक्ट प्रशासननि माध्यमै मोनसे गेदेर बुलडोजार स' बिथांमोना सरासरि नायनो हागौ जों दा दक्षिण मेन्नाबारि जोंनि जे कालचिनी ब्लक आलिपुर जिल्लानि सिङाव थानाय कालचिनी ब्लक बे कालचिनी ब्लकनि सिङावनो बेबायदि इलिगेलि कन्स्ट्राक्शन इलिगेल एक्टिभिटिस जादोंमोन बेफोरखौ मिथिनो हायो जे
एसटी लेन्डफ्रावहाय माने बहु प्रकारनि मोनसे प्लान खालामनानैहाय बे एसटिफोरनि हुवाखौहाय माने 99 इयार्सनि बेबायदि लानानै बिसोरो गावसिनि मोनसे बिजनेस एम्पायारखौहाय खादा खालामो स' जों गोबां मानसिनिफ्राय मिथिना सेस्था खालामबाय जे बेबायदि जे सरकारनि इनिसियेटिभआ कतटा मोजां तो एक्चुअली बे जायगाफ्रावनो हচ্ছে एसटी बेल्ट टोटाली एसटीफोरनि हुहा लागा बेफ्रा तो मा तरिकायैहाय बिसोरो बेबायदि एसटीफोरनि हुवाखौ मोनसे लायो ने बेफ्राखौहाय जों सेस्था खालामनानै आरो माने बिस्तारितभावे जों सेस्था खालामि आरो आधिकारिकफोर दङ बे आधिकारिकफोरहा जों मिथिनानै लानायनि सेस्था खालामनाय जों दा जोंनि नै साखाथियावहाय दङ ब्लक लेभेलनि लिडार्स आरो बे जोंनि मेन्दाबारि ओनसोलनिनो प्रधान चन्द्रा नार्जिनारि जों बड'निनो बिथाङा मिथिना लानि बिसयखौहाय आच्चा दिनै बेबायदि जे डिमलिश जाबाय कागजपत्र मा भुल भालमोन बेयावहाय बेहा कागज पत्र बिसोरनि भुल भालमोन जे बिसोर लानायलाय हु किन्तु सठिक भावे आइडेन्टिफाइ खालामना लारोङाखै बिसोर सरकारि आमिनजों बिसोर नायनानै लायाखै दा फरेस्ट लेन्डआव बिसोर बेबायदि कटेजफ्रा बानायदों दा इनाव जेला जइन्ट सार्भे जाया बिसोरनो जे फरेस्ट आमरानि बेलारो जइन्ट सार्भे खालामनानै नायबाय बे फरेस्ट लेन्ड बेनि उननि बे माने समस्यायाव गोग्लैबाय बिसोर दा जोंनि ग्राम पन्चायतआव बिसोर कुनु जगाजग खालामाखै जों बुंनो हानाय नङा जों इनाव मिथिदों बिसोर जे फरेस्ट लेन्डआव इदि बानायदों बिसोर सठिक आइडेन्टिफाइ खालामना लारोङाखै बेनिल' बिसोरनि भुलला आरो गोबां जायगायाव बेबायदिनो फरेस्ट जिङावहाय एक प्रकारनि बेलाय एसटी लेन्ड बे एसटी लेन्डआव बेबायदि माबायदियै बिसोर लादों बायनानै लादों ना कि कोनो एग्रिमेन्ट दं बिसोरनिलाय बिसोरलाय एक्चुअली एसटी हुवाखौ लारोङा बिसोर एग्रिमेन्ट हिसाबै बिसोर जाखान्दे आरो मा होनो एग्रिमेन्ट खालामना डिड पेपार बानायनानै लादों आरोखि एग्रिमेन्ट लिजाव लादों बिसोर एक्चुअली बायना लानो हाया एसटी हुवा खालि डिड एग्रिमेन्टआव लायो तो बेलाय मोनसे मोजां इनिसियेटिभ सरकारि भावे गोबां मानसिफ्रा बाख्नायदों तो आगामियाव बेबायदि जे इलिगेल अकुपेट खालामनानै थादों बेखौ कि सरकारा बेबायदि नायग्रोनाय औ गथे नायग्रोजोबखानाय जत' दङ बेबायदि गथे नायग्रोनाय 2022नि मोनसे एमेन्डमेन्ट लिस्टआव फैदों जे फरेस्टनिफ्राय 500 मिटार गोजानाव बिसोरनो बेबायदि बानायनांगौ प्रजेक्टफोरा बेनि सिगाङाव बानायनो हानाय नङा कोनो प्रजेक्टनि कोनो